माबासो थाइगिर खाजि लगायनायसो जालायगासिनो नोंथांमोना गोबाव सम जाबायमोन ना लाइभ भिडिअ नुयैया जोंखौ लाइभ भिडिअ लाबोनो थिनबाय थादोंमोन ना जों दिनै लाइभ फैबाय आरो नोंबो एसे जानाय माने जायैनि सिगां माबा आंना खुदैसो गग्रोलाय लांबाय नै खुदैयासो सिगांग्रोलै आलौ जागोन बै उन्दैफ्रा नायलाय उन्दैफोरासो सिगां नै थाइगिर खाजि बानलु अथासारखा जानोबा न'आव गैयादां गोथाव ना गोथाव नङा गोथाव दहाय दुगैनो थांनायाव लाबोफानाय नोंथांमोना दि लाइभ भिडिअ लाबोनो थिनबाय थादोंमोन ना माब्रै दं नोंथांमोना नै जोंहा थाइगिर खाजिसो जागासिनो दं आरो ना सिनायदों दिनै जों लाइभ होबाय लाइभ फैया बिराद गोबाव जाबायमोन दिनै जों खेबनै जाबाय दे जोंनि लाइभआ सासेया नै गोथाव मोनो एकदमबारे बिफैबावथारबाय एकदमबारे जायासो होनदोंमोन बियो आरो सासेबाव नै जाया होनदोंमोन जोबाखैनो सिगां मा बिफैबाय थायो बिसोरलाय जोंखौ जाग्रोनो होब्रा जानो नामा नै कमेन्ट हर माबा जादों मा होनो थाइगिर जोंना न' खाथियावनो थाइगिर दं नालाय थाइगिर जादों नै थाइगिर खाजि हानग्राया नै बेलाय बेनो एकदमबारे बेन्दों दोंस्रिजों गाखोनानै हाननानै बेयावनो गोग्लैदों आरो बहा मोख्रा फिसा बायदि गाखोनानै माबादां दिनै जाफैदो नै जानोबा लांफै गोथाव जाथारदों बानलुआ गोसा दा जाफेरै नै ओरैबो दं गथ'फ्रानो नुवाखै दहाय न' लुनायमोन बियो नैबे आंनि फंबाय नै आरो सासे फंबायाबो दंहैयो नोगोर जाबाय बिसोरनो जोंखौनो मोनजा होलायखाया जानाया गोबावजों खनसे दिनै जाबाय आरो गोरलै नालाय एसे गोथाव मोनदों गैला दा फिथाइया दंबावो सोरनोबा नांगौबा लांफैदो जोंनिथिं फ्रियावनो हरगोन बिराद थाइगिर फिथाइ दं साम'फोर खांख्राइफोर मोनो आरोना मोदै गगासिनो मा नांगौ ओइ देखायहर हरै थांगासिनो गाबनानै आलु जाबाय दं आयो हाबसे थोआ बिग्राया आलु जादों जाजोब्बाय जाजोब्बाय गारनायाव गैयालै गैला नै दै लाबोआखै सुनो बिराद गोथाव थाइगिर जाबाय आरोना जोङो दैबो लोंसै राजालाबो नोगोद थाइगिर जाबाय जोङो आयु जा गोसा बानलुआबो थ' लोगोफोर जोंनिया गोरिबफोरनि न' दा दिनै मोनसे न' लुदों आं नै ओरै जानला मोनला न' लुलाबायलायबाय दिनै मोनसे प्लास्टिकनि न' आरो आंहाबो लोमजानानै दंमोन दिनैसो लोमजा गागोदानखा होमबाबो थाइगिर खाजि जाबावबाय आं दे फैदो दे लांफै मेरला दङ फिथाइबो दङ साम' खांख्राइ मा नांगौ मोनगोन आरो ना साम'फोरबो दं मेरला
खनख'लायनोसै हाया जोङो साम'फोराबो खांख्राइफोरखौथ' ओरैनो मोनलाबायो नाथुरबो मोनो हमा आरो जों ओमफ्राय बांसिन हा खबरफोरा बोरै बोरै नोंथांमोनना बोरै बोरै दं औ एकदम टिफिनसे गाहाम नङाबानो थोखाया आरोना मानसियाबो बुरजा जाबायना उन्दैफोरबो दंफायोमोन बिराद जाबाय हा हाबायमोनलै आमाय मावथिफोर मावबा हायोनो थाब थाब बेखौ हरदोरा आंनोबो जानोसै आंनोबो हरदोरा जानोसै मनारा बिसोरलाय थ' नोंथांमोना माबोरै दं दासान्दि बोरै बोरै दं खबरफोरा फैसा हरदोरा मेथाइ जानोसै मेथाइ जानो लुबैबाय एकदम मेथाइ जासुला जासुलि जाबाय आरोना जोङो नानि गैयिनिफ्रायनो बिराद मेथाइ जायो आरो थां गस्ला गानै थां नोंखौबो नायनोनो गस्ला गानना फैदोरा दाबो दा नै लाइभ नायदो आरो नैबे आंनि फंबाय सासे ओमफ्राय नैबे गस्ला गानगासिनो नैबे फंबाय दुइसिन बे जोंनि फंबाय दुइसिन आरो बेनो लास्ट बे फंबाय दुइसिन बेखौ जोंनि नानिया बिराद मोजां मोनोमोन माने गावजों समान समानफ्राम जाबायमोन नालाय बिराद मोजां मोनोमोन आरो बेजों गेलेनो बेजों गेलेबाय थायोमोन आरो स' बेफोरो खाफालनिसो लिरनाय नङा होमबा खाफालाव लिरनाय दङबा बयहाबो गोजोननाया फैखायो खाफालाव लिरनाय गैयाबालाय बहाथो थानोना ओरै जिरायफैदोरा नों नोंथांमोना आंखौ नोमबाजैखौ लाफायनो रायबाय थायोमोना दिनै लाइभआव नुबायना आरो दा दसेनि उनाव फैगासिनो आरो फैफिनगासिनो आंहाबो दं बिदिनो खस्थ' मस्थ' एसे लोमजानायानो दिनैसो दा न'खरनि गासैखौबो देखायनो माने माखासे मानसिफ्रा मा होनो खामानियाव दंहैयो आरो जोंना बाबायाबो मिस्ट्रिसो मावो नालाय दा मिस्ट्रि मावहैदों न'सो लुहैदों दा न'आव गैया आरो जोङो दा दंनायमानिया नैबे आंनि फंबाय दं बे फंबाय सासे ओमफ्राय सासेया बारफुर नार्जारि हाय ब्र' हाय गासिबो न'खराव गैजोबा आरो दा न'खराव दंनायमोनबा देखायनो हागौमोन आं गासिबो न'खरनि फेमिलिफोरखौ देखायनो थाखाय मोनसे ब्लग भिडिअ लाबोगोन नोंथांमोना ब्लग भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय गाबोननि गेजेराव लाबोगोन जों गाबोन 15 आगष्टबो नङा होमबा 15 आगष्टजों लोगोसे ब्लग भिडिअ लाना फैगोन आरो मोनसे नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय लोमजानाया बे दाखालि आङो माबा बामलु खानायनिफ्राय लोमजादोंलै अखाजों अखा बामलु खादोंमोन ना बिनिनो लोमजादों एसे बे बामलु खानायनिफ्राय जाफैदो दे थाइगिराथ' मेरला दङ लांबानो मोनगोन आरो लांनो गोसोबा लांदो फैनानै हायोबा आरो खाजि लगायना जानो गोसोबा एकदम बावनो लगायना जालांदो आरो जोंनावनो गोबां दं जाख'नोसो हालायनाय नङा
इखौहासो दंदां मेनला बिफां दं जोंनिथिं गोरलैसो ओमफ्राय दा राथ'वाखैना दासिमबो गोरलैसो आरो गैया ओंख्रियानो माबासोमोन मा होनो जोंना दालि जहल ओमफ्राय गुन्थाइ नारा बाथोन खुन्थाइ नारा बाथोनसो खुन्थाइ नाराखौ मा होनो नोंसिनिथिंबा जोंनिथिं खुन्थाइ नारा होनो आरो फिथाइया दा गैलाना देखायनो हागौमोन नङाबा फिथाइखौबो देखायनो हागौमोन आजै ओरै फैनोनोलै ज' मैखुन नै जालां थांलाय लायलाय आं खिथाहरनि नोंथांमोना बे माबा मा होनो सेरफां दंफांनि मैखुनफोरखौ मोनजाफेरदोंना फेराखै दाथ' जोंनिथिं बिराद दामलै बे सेरफांनि मैखुना नै इदि नै बे सेरफां दंफांनि आरो दंफांनि मैखुनसो बिराद गोथाव जायो बे बेदर बायदि बेदरजोंबो जाजायो आरो गावनो बेदर बायदिखा आरो रसफोरा बिलाय बिराद गोथाव दिनै जोंना बेखौनो जागोन आरो दा लाबोना दंफैखायो मोनामबायसो आजा माथो गोथां मोनामबाय बिराद गोथावथ' दलफिन जोंना हादानसो एकदम सान्थिफुर हादान नै ओंख्रिया दा जोंना नै ओंख्रिया मा मा लानानै फैखो जोंना आलु सेरफां मैखुन बिलाइ मैखुन आरो सिब्रु बिलाइ सेरफां मैखुनाबो नै नुवाखैदां मोजां राबाय नै गोरलै सिब्रुआबो गोरलैबा साबसिन सिब्रु बियो बेजों जासिगोन दिनै मोनायाव दा मोनाव नों लाग्रो दे आं सायग्रा आलुखौ आं सोरथां गोथाव जानो लुबैनाया सोरलायथां मानो बियो जिरायनोनो ओमफ्राय सोलायनोनो बेखौ लानो टिफिननो हरदों आं बिसिनो नै बायदि हायो आरो मैखुनखौ सोमनांगौमोन आं बिराद गोथाव मैखुनालाय जानो बेदरफोर बायदिखा बेदरनिफ्राय साबसिन जायो आरो माबायदि सायो नै जा गोरा गोरा जाबाय गोरा जाबायनो दहाय फुङाव खानायमोन नालाय गोरा गोरा जाथारबायनो दा जिराय दसे जिरायदो बिलाइनि मैखुना बेनो मोजां नङालै नै बिदिसो आं सायलालै बाजै साय जोंनिजों अमा बेदरा बेसेबांमोनलाय 200 नामा 200 ना 300 200 250 300 जोंनिजों 200 250 खोमा अमा बेदरा नै नायदो मैगङा मा मा मैगं होनो नैबेखौ मा होनोमोनलाय सिब्रु ना मा होनोमोनलाय नैबे सिब्रु नैबे सु गोनांलाया ओमफ्राय जों दहाय दुगैनायाव खाना लाबोफानाय आरो नैबे जाहैबाय बे दंफांनि मैखुन आं होनबाय थानाय बे आरो बे दंफांनि मैखुन ओमफ्रायो नैबे आलु बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो आलुखौलाय बयबो जाखायोना नै ओमफ्राय मिथाइ लानानै फैबावबाय गोरलै बायदि नोगोद जाखासै मिथाइफोरखौलाय बेनो जायो नोगोदनो गावनो एकदमबारे आंखौसो बुंबाय थाथारो जोंना न' गोदान लुनाया नायलाय मा साइसनिखा दे माब्लाबा सान्थिफुराव फैयोबा जोंनिजों हाबफैनो हागोन आरो ना जायगाफोरखौ नायदिंफैलाबायनो हागोन बे गासै जोंनि हादान एरियानि एकदम न'फ्रानो जि गोजान गोजान आरो एखमबा मैदेरफोर फैलायलाङो गिथाव बाथावनो
सोरबा सोरबाथ' उन्दुनोनो गिलायलांगोन मोनाफोराव गोबां फैयो जानि Kami जानोलै मैखुन जानोबा फैदो आरो नांगौबा बुंहर फैगोन जों होनदो थाम्फैया नै एकदमबारे सानावनो थाम्फै अरथारो नैबे आंनि फंबाय दुइसिन आरोना बे बिबाजैखौ बिराद गोसोथोखायो नै बिबाजैजोंल' थाफाबाय थाखायो आं माला थाफैया गावसो थाफैयो मालाय मन्दिरावसो थाफैयो दा एकदमबारे आंखौनो लानो नागिरो बिसोरो सानैनो आया माथो सान्थिफुर बाजारनि जोंना सोनाबहासो जायो एकदम हादान अन्थाइ थाइथाम होननायखौ खोनाफेरबायना अन्थाइ थाइथाम होननायजों आरो जोंना बेखौ मोनसे संसै संनायजों जादो जोंना अन्थाइ थाइथाम होननायजों मेथाइ लाफालायनानै मैगं सायो नै जोंनि ब्लग भिडिअआ फैगासिनो दे लोगोफोर नोंथांमोना नेनानै थाबाय थादो ब्लग भिडिअआ सफैगासिनो दं साननै सानथामनि उनाव जोंनि गासै फेमिलिखौ नुनो मोनगोन आरो दा जोङो साब्रैल' दं नै बे फंबाय आंनि बिबो फंबाय ओमफ्राय नैबे फंबाय दुइसिन आरो बेयो दा जोंहा सासे बिनानावा गसाइगावआव थाहैयो ओमफ्राय आरो सासे उन्दैया माबायाव थायो आरो मा होनो बेंटलाव थायो गासिबो जोंनि न'खराव माने मालायनाव थानानैसो देरबोनाय गोजा आरो गावनि न'आव थानानै देरबोनाय गैया मालायनि न'आव थानानै देरबोनाय गोजा दा नैबे फंबायाबो मालायनाव थादोंमोन दा न'आव थाफैबाय ओमफ्राय बेहाथ' न'आवनो थाखायो बिमाजों थाफाबाय थाखायो बेहा लांदो बैजों आं हागोन खासा बादाम मैखुना सायाव नांगौ दंबावो बाजै दिनैनि लाइभ भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नोसै नामा लोगोफोर टावारनि प्रब्लेम दं जोंना गोबां टावारनि प्रब्लेम जायोना टावारानो मोजांखौनो नाङा आरो आरो आं नोंथांमोननो खिथानो दा जों लाइभ भिडिअखौ बोरै खालामदों दा आं नोंथांमोननो खिथानोसै दे जोंना मोनसे भिडिअफोर आपल'ड खालामनोबा भिडिअफोर नायनोब्ला गंसे मबाइलखौ नै न' सिङाव बिदि दोनखानांगौ जायो थाइगिर फिथाइयाबो नै दंखायो बे नै दा बे मबाइला वाइफाइ हटस्पट अन खालामनानै दङ आं वाइफाइसो कानेक्ट खालामदों दा बेजोंसो नायगासिनो आरो जोङो लाइभ भिडिअखौ बेजों खालामगासिनो दं जोंना सिगाङाव फाथाबारियावमोन फाथाबारि दाउखा बाहा होननाय गामियाव आरो बेबो बारा मोजां नंखायामोन गामिया दा नै अमाबो दङ जोंना मासे जों बानायनाय न' गोदाना बेनो नै ओरै जानला मोनला बानायलाबायबाय दिनै अखा हानायाव जिरायनो थाखाय बानायबाय आरो दा नै जोंहा खुमब्रा फिथाइयाबो गोबां दं आरो चिरां डिस्ट्रिक्टआवनो फाथाबारियाबो चिराङावनो गोलैखायोना खुमब्रा फिथाइफ्रा नै जोंना गोबां दङ गोबां थाइदों थाइनायालाय खुमब्रायाबो जोगोनारखौ नायनोना ओमफ्राय जोगोनारा एकदम बिफांल' आरो नै बे बिफां गोजा जोगोनारनि गासैबो फ्राय फिथाइयानो गैया आरो बेयाव आच्छा बेनिखायनोथ' बारा मिथियाना दा जोंना नानिखौ फबनाया बै खाथियावनो दे दा
दा बयबो गिलायो आरो दैया ओरै जायो नालाय दैयाव दुगैहैनो बयबो गियो नानि होफबनायखायनो थांला आरो दा रावबो बेजों दुगैहैनोनो गिसै गोरलै गथ'खौनो गियो मा होनबावनो जोंना नै गावनो गथ'नि बिमा गावनो खाथियाव दोनहोदों गावनो गिबावो थांबावाबावनो आरो दस्राफोरखौ मा होननो गावनो गियो नोगोदनो आंबो गिखायो होनलायथियो आं गिया थ' लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ लाइभ भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना गुबुन लाइभ भिडिअ बा ब्लग भिडिअ नुनो मोनफिनगोन जों मोनसे ब्लग भिडिअ लाबोगासिनो दं दा हरनि 7:30 आपल'ड जागोन नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय 7:30 आपल'ड जागोन नोंथांमोना नायबाय थादो नेबाय थाबानो जाबाय आरो ना जों 7:30 आपल'ड खालामगोन भिडिअखौ दिनैनि लाइभ भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नामा कमेन्ट खालामहरदो दे बाय बाय बयबो बाय बाय लिरहरदो दे बाय बाय लोगोफोर बाय बाय